नोंथांनिसिमबो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दा बे भिडिअआनो जाहैबाय जोङो इउटिउबाव माबोरै गावनि इन्ट्र' भिडिअ खालामनो हागोन। दा बे इन्ट्र' भिडिअ खालामनायखौ आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप फोरोंलांगोन। इन्ट्र'खौ माबोरै खालामो, जोङो सोरबा डिजाइनारनो जोङो इन्ट्र' भिडिअ खालामहोयोबा जोङो गोबां फैसा खरस जायो, बिसोरो गोबां फैसा लायो एसे डिजाइन खालामनायावनो। दा जोङो फ्रियावनो अनलाइननि गेजेरजों माबोरै इन्ट्र' भिडिअ जोङो खालामनो हागोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायबानो जाबाय, आरो नोंथांमोननि थाखाय गोनांथि बायदिबा नायनानै सोलोंदो आरो खालामदो। फ्रियावनो खालामनो हागोन अनलाइननि गेजेरजों। फैदो बिदिबा आं खोन्थादिनि माबोरै खालामो। जोङो दानिया गुगोल क्रमआव थांदो। गुगोल क्रमआव थांनानै सार्च खालाम, फ्लिक्सप्रेस लिरदो, ओमफ्राय सार्च खालामदो सार्च बारावहाय। नै फ्लिक्सप्रेसआ फैबाय, दाना बेयाव थुना हो। बेयाव थुना होनायाव नै बेबायदि ओंखारबोगोन। दाना गेट स्टार्ट फर फ्रि जोङो बेयाव थुना होनांगौ। अब्लानो जोङो फ्रियावनो मोननो हागोन गावनि इउटिउबनि इन्ट्र' भिडिअ'। दानिया जोङो बेयावहाय माबाजों इमेलजोंहाय लगइन खालामनांगौ। गावनि जिखुनु इमेलजोंहाय लगइन खालामदो। लगइन खालामखांनानै नै बेबायदि फैगोन। नै नायदो, नै नोंथांमोननि सिगाङावनो फैबाय डेम', गोबां डेम' फैबाय। नै बेयाव जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनानैहाय नायनो हागोन। नायनानै बेबायदिनो एक सेम खालामनो हागोन। नोंथांनि इउटिउब चेनेलनि नामजोंहाय इन्ट्र' 3D माबायदि डिजाइननि नांगौ बेयाव नायै खालामबानो जाबाय। जिखुनु मोनसे सेलेक्ट खालाम। सेलेक्ट खालामनानै उनावहाय नै आं मोनसे सेलेक्ट खालामबाय। नै सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय कास्टमाइज नावाव थुना हो। कास्टमाइज नावाव थुनानै हो। नै बिनि उनावहाय फैबाय, नै जोंनो मा कालारनि नांगौ बेवहाय नै कालारा दङ। नोंथाङा जेखौ मोजां मोनो बेखौ बासिनानै कालारखौ मोनसे सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नाम होदो, गावनि चेनेलनि नाम। बिनि उनावहाय गावनि चेनेलनि मट', ओमफ्राय बेखौहाय 180p आव होना हो। ओमफ्राय अडिअ सेलेक्ट खालामदो। गोबां अडिअ दङ, मिउजिक, बबेखौ मोजां मोनो गावनि गोसो बायदि चइस खालामनानै लाबानो जाबाय। आं जिखुनु मोनसे चइस खालामनोसै। दा चइस खालामखांनायनि उनावहाय साबमिट अर्डाराव होना होदो। दानिया येस प्लेस अर्डार होनानै होदो। प्लेस अर्डाराव थुना हो। बेनि उनाव बेबायदि ओंखारबोगोन। दानिया भिउ माइ अर्डाराव थुनानै होदो। नायदो माबायदि जाखो नोंनि अर्डार खालामनाया, जादोंना जायाखै नायना लादो। बिनि उनाव नै बोखोदो। नै नोंथांनि भिडिअआ जागासिनो दङ, बे गिदिंबाय थानाया बेयावनो फैगोन भिडिअआ। नायबाय था। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। नै दानिया डाउनलड खालामदो। डाउनलड एन्ड शेयाराव होनानै नै डाउनलड HD आव होदो। नै डाउनलड जाबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो। नै दानिया आं माखासे डेम' देखायनोसै। नै बेबो आं खालामनाय बेनिफ्रायनो। नै माबायदि जादों नायदो। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, आरो बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन। बेयाव थांनानै नोंथांमोनाबो बानायना लादो थाबैनो।